जायाखै आं जायाखै बोरमा बिजौसो एवगासिनो दा बोरमा बिजौजों ओमफ्राय बेखौ संनानै लानानै थांगोन ओमफ्राय बे बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों आरो बावखुंग्रियाव दा थांगोन औ बेलासियाव दानो थांसै मोनबानो थांसै दै होना गारबोदां हेल' बे लोगोफोर फाइनालि नै जि साइसमोन बोरै लाखिनानै थांबावनांगौ दा जस आदा एक्टरखौ लोगो मोनफैदों आं नैबे शरुमावहाय नै हेलमेट बायनायखौ बानायहोफैदोंमोन आं बानायजायानो गाबोन थिनबाय फैसा गैया आंनाव ओमफ्राय दा गैला जाला नै हरलां जाबाय नै शरुमाव फैदोंमोन शरुमाव गैयानो जाया ओमफ्राय दा उनाव फैफिनसिगोन नामा उनाव माने गैयानो गैखाया मालाय नों गोदानसो बायखानांसिगोन बे ग्लासखौ खेवनानै गारदेरसो होनदों गोदान होनांसिगोन नङाबा औ गोदान माने गोदानखौ मोनखाला बेनि बुस्थुआ गैखाया माने साइकेल मेकानावसो थांसिनदों मिथिबाय औ ना थायो बिदि मारिना लायदों नैबे दा फैनायनि मारिनानै थादों गैया खब जारला बे थाबथानायनि आदा जौसा एक्टरा बे लंगिसो गानना फैदां गोलैबावदोंसो गोलाना बिराद मोजां दं जुपिटार दं होनना बुंदों खिन्थु बैखौ नांगौ बेसपाखौ ओमफ्राय अयथासार दावराव जागासिनो बेसपा दंथ' आंनाव दाख्लै सोलोंनाय नालाय 50,000 बावल' नांगौ मानो दाख्लै खियाखै बेखार राहा ओमफ्राय दा आदा एक्टरा फैखायो आं बेयावनो रेल स्टेसन खाथियाव ना जाबनाय जाखांबाय जायाखै आं जायाखै बोरमा बिजौसो एवगासिनो दा बोरमा बिजौजों ओमफ्राय बेखौ संनानै लानानै थांगोन ओमफ्राय बे बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों आरो बावखुंग्रियाव दा थांगोन औ बेलासियाव दानो थांसै मोनबानो थांसै दै होना गारबोदां राव गैयाना आंहा ओमफ्राय दा हारसिंसो मोनगासिनो दं बे हारसिं मोनगासिनो बिमाखौ होनगोन दै रानबा एरलाबायनानै दोन होनना बुङो अर फिसा होनानै दंमोन अर फिसा होखाबाय बोरमा बिबुखासोना गाइखेर मोनांगोन गाइखेर मोनांगोन जाखाया बोरमा माबाया बोरमा बिमाबा गाइखेर मोनामो खिन्थु बिमा नङा फिसा फिसासो बेयाव थायो फुलपान्थि फुलपान्थिद्रायबो नङा फिसा एकदम सेरथाम सेरब्रै बिदिल' आरो ना 4 केजि सेरथाम औ बेल' बिदियानो गोदाव जानो गोथाव बेदरासो गोथाव ओरै बोरमा बिबा गाइखेर मोनामो बेनो आरो बिबाबो गाइखेर औ हाब 5 किल' गारि गैलाय बास माने एथ'ग्राब थाब बिदिनो जाबाय इन्दर क'क्राझाराव बिराद ट्राफिक नै एकदम लिंहरबायना बिराद ट्राफिक हनै गारिया हनै बासआ थाबथालाजोबनाय তো আমি এটা কি করবো खेला जेथे लागौ फाखानो गाहरनोसै उफाय गैया मा खालामनांगौ औ माथो खालामबावनांगौ बिदाफ्रानो मोनाबालाय मा खालामनांगौ मोननायालाय जों मोनलांखादोंमोन ना मोनदोंब्रा थब गोलैनानै बे बोरै गुखो बे न' गुनानै नोंखौ खर'आ माबाखैना नैबे नादां गबाय नादाहाय गबाय बे हेलमेटआ नोंखौ बासायदों नङाबा नोंना खर'आ जिगौमोन ना नङा आं गोलैखायाखै बेसो गोलैदों हारसिंसो बेसो हारसिं गोलैदों केमेलासो गोलैदों हरदोब्रा अननानै गैया हेलमेट गैया जोंनाव दा मालाबा बै फुरानाफोरखौनो हरलाबायबानो जायो हरफिननो हरब्रा आला दे दोननायसो होनबा मा बुंबाय गारियाव बेनो जाथारबाय बुंबाय सेरु बायनाय बेना आलदा बायबावनायसो थारमाने नैबे बुस्थुखौ मोनबानो नोंनि जाबाय हायो नालाय बेखौ नोङो दा मोननाय नङा जासिगोन दा दुखु जाबाय नै आदा जारला खम जारला नै जारलानै दा आदा होनलायथारबाय आङो मोननाय गैमारालै आं बुंनानैसो ओरै थुनानै ओरै खानोसै आंबो बुङाजों उफाय गैयाना उफाय गैयियाव नोङो हेलमेट गैयाबानो हमोबा ओरैनो सोनानै लाथ'दो खेवनानै बुलेट बेबायदि आराम सालायबानो जायो बुलेटजों
नै खेवमानसै नामा हेद लास ग्लासखौ खेवनानै लाना होबायला किउखौ उनाव नों बेखौ नङा ओरै थिखोबाबो गाबाबो जेबो नङा खाल्थां गाबोबा बिदिबा बे नारखोना नों नैखौबो बेखौनो होनदां नैखौ खेवनानै लांदो नङाबा नैखौ नाखौ खेवदो नङा नैखौ खेवनानै बेखौ एक्सट्रा स्ट'र सोनानै लांदो बेखौनो खेवबाथ' बे गैला औ होमबा माबा बे दिगदार जानाय नंला होमबा थायाबोना ओरैनो थाला दा हिनजाव सासे गाखोलांफानांगोन हिनजाव सासे गाखोलांफागोन बेनोथ' माने लोगो माबादों नोङो बानायथारनांगोन ना बेखौ ओंखायनोथ' नों बानायफैथारदों गैयाबाथ' ओंखायनो बानायफैदों आं ट्राफिक जामबाबो होफैथारदों बोरमा एवगासिनो मोनायावबा साया फुरा जानो थांसै नैबे मिनिबानो जायो जानाया आदा जसननाव